दिनैबा हले आं अनजालिखौ ब्रेकआप होथारगोन। बेफोरबायदि भिखारि मानसिफोरजों रायज्लायबाय थानो सम गैया आंहा। ओमफ्राय मा होननानै ब्रेकआप होनो आङो? मा होननानै मोनबाय र' आइडिया। देनाबा फन खालामसै, ओमफ्राय फन खालामनानै रायहरनोसै बेखौ। हेलौ आंनि सना जिउ माइनाव, मा खालामदों? दङ ओरैनो। अनजालु, आंनिया मबाइला गाज्रि जाबाय। मा? बोरै गाज्रि जाखो? मा मोनथिगौ आं दा? आंनि मबाइला दा बोरै गाज्रि जाखो? आं दा नोंजों बोरै रायज्लायनो आरो न'नि मानसिफोरजों बोरै रायज्लायनो आरो लोगोफोरजों? आं दा अबाव मबाइल मोननो? आंनावथ' दा फैसाबो गैया आरो न'नि मानसिफोराबोथ' आंनो मबाइल बायना होब्रबनो हानाय नङा। आंनो नोंनो मबाइल बायना होआ मानो? 20,000नि। मा? 20,000नि मबाइल? आं अबाव फैसा मोननो सना? आरो आं दरमाहाखौनो मोननो जायाखै आरो आंथ' दरमाहा मोनबाबो 20,000 मोनाना। 12,000ल'सो मोनो सना। आं मोनथिखागौमोन नोंदि आंखौ बेफोरबायदि बुंगोन होननानै। मालाय सनियामोननि बयफ्रेन्डआ मालाय बिसोरनो एसेबां दाम गोसानि मबाइल बायना होयो, 30-40,000फोरनि। आंनिया 20,000 दामनि मबाइलखौनो बायना हरनो हाया। 20,000 बाथो 6,000निखौनो हरनो हानाय नङा। सना, मालाय बिसोरनि बयफ्रेन्डफोरा साख्रि मावोना, आं आरो साख्रि मावाना। बिसोरो मालाय दरमाहा बुरजा मोनो। होनबा नोंबो मावदो साख्रि। बे खोथिया कम्पानियावनो मावबाय थासिगोन नामा? साख्रि मावनांगौ? आंलाय दा अबाव साख्रि मोननो सना? आजिखालि एसेबां गिदिर फरायग्राफोरानो साख्रि मोना आरो आंलाय दा अबाव साख्रि मोननो? नोङो बिदिसो बुंबायना उल्था, हो? नाङा दे, आंनो रावनिबो मबाइल नाङा। सना, नों मानो बुजिया? होगोन ना, उनाव होगोन लासैनो। 20,000 दामिनि मबाइल बायनाया सहस नङाना। लासैनो होगोन ना आङो। आं बेफोरखौ जेबो मिन्थिया। जिखि जाया नोङो आंखौ दिनैनिफ्राय फन खालामनांला। दिनैनिफ्राय आं नोंखौ ब्रेकआप होबाय। दिनैनिफ्राय आंखौ नोङो बावलांदों, मिन्थिगौ ना? आं नोंखौ दिनैनिफ्राय गोसोथोला। नोंजों आंजों दिनैनिफ्राय जेबो सोमोन्दो गैला। सना, नों मानो बेफोरबायदि बुंदों? सना रुफा होनबाबो आं नोंनि बाथ्रायाव गलिला, मिन्थिगौ ना? जिखि जाया आङो नोंखौ दिनैनिफ्राय ब्रेकआप होबाय आरो नोंबो होदो। बावलांदो नोङो। आंबो नोंखौ दिनैनिफ्राय बावलांनोसै। गुबुन सिख्ला नागिरदो नोङो, मिन्थिबाय? नोंजों जेबो सोमोन्दो गैला। आंखौ नोङो नागिरनांला। दोन। जिखि जाया रेहाय मोनबाय दे बे अनजालु भिखारिनिफ्राय। जिखि जाया आं दिनै 20,000 दामिनि मबाइल बायगोन। फैसा दिहुननो थांसै आंहा। पाप्पिया आरो फन हरलायबाय। खेबसे बुंबा बुजि मोना ना माइलि? आं दहायनो बुंखाबाय नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला होननानै। आरो हरबावदों। थैथ, हरबाय था, जेबो नङा। आं नोंनि फन थैबाबो रिसिभ खालामखालाबो। आयौ, आंबो जाम्बि रखम नाम्बारखौ ब्लक खालामना दोननांगौ। थै, खालामनि र'। आंखौ ब्लक खालामना दोनबाय एनिया। नों मानो बेफोरबायदि खालामदों? आं नोंखौ मोजां मोनो। नों मानो आंखौ बेफोरबायदि खालामदों एनिया? नोङो आंखौ एसे बुजि। आं होगोन ना नोंनो, लासैनो होगोन। मायोमोन? मा खालामदों? दङ ओरैनो। मानोमोन? आं डिउटियाव थांनो नागिरदों। जालु, मोनसे गाज्रिथार खबर। मा गाज्रि खबर? सनाथि आगैनिया। मा जादों सनाथि आगैया? सनाथि आगैनिया किडनि गाज्रि जादोंनो। मा? किडनि गाज्रि जादों? अनजालु, दा जोङो एसेबां बुरजा फैसा अबाव मोननो? दाथ' बिनि किडनिखौ सोलायनांगोन। डक्टरा बुंदों बिनि किडनिखौ जुदि थाबैनो सोलाया होमबानिया। मानो बेफोरबायदि जानो मोनखो? मानसियाथ' मानो बेफोरबायदि जानो मोनखोबा? आङो सनाथि आगैनो खिन्थायाखै, डक्टराबो खिन्थायाखै, नोंबो खिन्थाथ'नाङा। जागोन दे। अनजालु, दाथ' किडनि सोलायनोबा बहुत फैसा थांगोन। दा जों एसेबां फैसा अबाव मोननो? नोङो एसे फैसा बुथुमाखै मानो? आंबो आरो एसेबां फैसा अबाव मोननो देनाय? आङो सेलेरिखौनो 12,000ल'सो मोनो। 12,000आबोसो थोबावा। थेवब्लाबो नोङो फैसा बुथुमनो एसे नाजानाय, नङाबा सनाथि आगैया जुदि मायबाफोर जायो होमबाना मा जागोन? नाजाबानोखि अबाव मोननो आं दा एसेबां लाख फैसा? होमबाना मा जागोन? भगबानासो मिथिसिगौ आरो। दे, थेवब्लाबो आङो एसे नाजागोन दे, हागौमानि। अनजालु, एसे नाजा। थाबैनो सोलायनो हानायबा मोजां जागौमोन। दे, दा दोनथ'नोसै, उनाव रायज्लायगोन दे। दे। सेसेसे, मा खोनानांगौ मा खोनाखोलै आं दिनै? आंना दिनै दिनानो गाज्रि।
फारसेथिंजाय आरो एनिया आंखौ मबाइल बेजाजारनि मोनिखाय ब्रेकआप होबाय आरो फारसेथिंजाय सनाथिया गैया किडनि गाज्रि जादों आं दा मा खालामनो आं दा माथा गरम एनियायाबो आंखौ मानो बेफोरबायदि खालामनांगौ एनिया आं नोंनि अनगा थानो हानाय नङा जिखिजाया आङो 20,000 फैसाखौ जमायथारनांगोन ओमफ्राय सनाथिया गैयिनिखौ बेनि उनाव नाजागोन आं जमायनो सिगाङावनो आङो एनियानो मबाइल होनो थाखाय फैसा जमायग्रोनांगोन नङाबा बियो आंखौ ब्रेकआप होमारगोन आं नागिरहैनो सोरनिबा थार नागिरहैगोन आं हे गसाइ मा जाबावगोन आरो बे सनाथिया गैयिनाबो मानो किडनिया गाज्रि जानो मोनखो किडनि मोनसे सोलायनांगौबा खथ' लाख फैसा नांगौ आं एसेबां लाख फैसा अबाव मोनो आं नाजाबाबो हानाय नङा आंखौ एनिया ब्लक खालामना दोनबाय दा मा जागोन र' दाब्लानि मबाइलजों फन खालामहैनि सप्तासे नङाबा 10 दिनसोनि उनाव आं नोंनो मबाइल होगासिनो होननानै बुंहैनि र' नङाबा बियो आंखौ ब्रेकआप होमारगोन बियो ब्रेकआप होबाथ' आङो गैखाला आं थांना थानो हानाय नङा दा मा जागोनहाय अबाव फैसा मोनगोन जोंफोरो बेनोथ' आयै बेखौनो सानै बोरैबा माथा गरम मोनलाय लांबाय आङो दाथ' जोंफोरनियाव 1,90,000ल'सो दङ बेखिनि फैसाथ' जेबोआनो जानाय नङा आयै इसोर दालाय मा जाबावगोनसै एसेबां लाख फैसा जोंफोर अबाव मोननो हामानोथ' गथ'आ किडनि गाज्रि जानो मोनखो दा मा जागोन बोरै हामगोनहाय सनाथिया बेनोथ' आयै दा अनजालुआबो एसेबां लाख फैसा अबाव मोननो आरो दा लानोबो जोंफोरनोलाय सोर एसेबां फैसा बुरजा थारोनो दा मा जागोन होनबाय आइ सनाथिया दा बोरै हामगोन बेखौनोथ' आयै दा आंबो सानै बोरैबा मोनगासिनो भगबानासो मिथिसिगौ आरो हाबो गैया हा थानायबाबो बेलेग बाथ्रामोन एसे फाननो हागौमोन अबाव मोनबावनो दा आं माथा गरमसो जाबायलै आयै सनाथिया गैयै नोङो मालाबाबो खिन्थानाङा दे किडनि गाज्रि जानायखौ नङाबा बियो दुखु मोनगोन जागोन दे आइ खिन्थाया लोगोफोर दिनै मानोबा दख'ना गानहोनो हायाखै दे नोंथांमोना जेबो मोननाङा बेसेबा नाजाबाय नाथाय दख'नाखौनो गानहोनो हायासै आरो आंना लोगोफोर दे होमबा भिडिअखौ नायलांदो दिनै आइ बांबुलि गोमानाया मास मोनथाम जाबाय थेवब्लाबो गोसोखांबाय थायो आं नोंखौ आइ सानफ्रोमबो गोसोखांबाय थायो गयस्रि आयं गायदे बिमा बाजै गासैखौबो गोसोखांग्रा जाबाय आं एक्स हौवा थाख्लाखौबो गोसोखाङो आङो जांगिलायाबा मैथास्रिखौ गोसोखांना खाङा आं मिथिया नाथाय आङो आंनि एक्स हौवा थाख्लाखौ गोसोखांफ्लांबाय थाग्रा जाबाय अनोमोनबो नालाय Zamba ola, zamba ola, zamba ola. La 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 la. दिनैबो लोंना फैलायबाय ओइ सना ओंखाम संबायना जागायलाय ओंखाम जानोसै आं संथ'वाखै र' दसे थानानै संगोन मा साला दाहालागै ओंखाम सङाखै नोङो इथायानो जासिगोन नोंहा मा इसेबो गियान गैया नामा नोंहा खर' माथायाव मेलेम गैया दहायनिफ्राय मा नोमफाखांबाय दंमोन सल' खामानिखौनो मावनो नागिरा नोङो आंखौ नोंनि एक्सआव रखम सानदों नामा नोंनो ओंखाम संना होग्रा नोंनो साहा फुदुंना होग्रा ओंखाम दौना होग्रा आं बेफोरबायदि नङा मोनथिबाय नोंनि थाख्ला हौवा एक्स बायसि गुलाम नङा आं मोनथिबाय थाबैनो ओंखामफोरा सङैनोबा सङै नङाबा आंजों थाव होजागोन दानो मासदाय सङैनोहाय दसे उन्दुथ'दोंमोन आङो नामफादोंमोन होनना बुंसियालालै ओरैनो जयै थाबाय थागोन जेबो खामानिथ' गैयानो ओंखाम खिनिखौबो नोङो हौवानो संना होनो हाया नोंहा इसेबो गियान गैमारा शाला माबायदि हिनजावलै बियो सानसेबो टाइम मथेयाव ओंखाम मोनजाया सानफ्रोमबो 3-4 जायो
मालाबा मोजाङैनो साबुत होनांगौलै रखरा होमबासो जांगिलाया माबायदि नोङो सिनाय मोनगोन। ओइ मानसि सिनायाखै नामा इलै रखर गावनि एक्जौआ थाख्ला रखम गुलाम सानना लादों आंखौ आब्रा सानना लादों नामायलै। ओइ जांगिलासो आङो हिनजावफोरनि सिङाव थाग्रा मानसि नङा। माबारि ओंखामा संनोबा सं ओंखाम उखैदों आङो फुवानि ओंखाम उखैनायखौबो मोनथिया अगियानि हिनजाव। ओंखाम मोनगौ माने दसे तुंता जानानै थाथ'नोसैलाय। जाम्बा अले अले जाम्बा अले अले